खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजेब बसुमतारी आरो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जुथुमानि जाबायदि आद्रा थानाय थान्दै मेलमोन बे आद्रा थानाय थान्दै मेलखौ दिनै खुंफुंनाय जाबाय आरो बे समाव मख'नांगोन दि गोबां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बे आद्रा थानाय थान्दै मेल आरो गोदान बिबान दानायनि सायाव गोबां माने रायजो राजाफोरा नेनानै दंमोन दि सोर गोदान बिबानगिरि फैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना सोर जागोन लोगोसे गोलाव सम बेफोरबायदि आद्रा जानानै थांनाय खुंफुङैखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरा आद्रा खालामना थानायनि सायाव सोंथि खालामदोंमोन आरो सानदोंमोन मानो दासिमबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेला आबुङै खुंफुंनाय जायाखै आरो बेखौ नोजोर होनानै दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि दिनै आद्रा थानाय थान्दै मेलखौ खुंफुंनाय जाबाय आरो बे थान्दै मेल आद्रा खुंफुंनाय एबा आद्रा थानाय थान्दै मेलखौ खुंफुंनायजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025 आरो 27 मायथाइनि जा गोदान बिबानगिरि बिथांनि बिबानगिरिफोरनि सायावबो बिथांमोना रोखा फारिलाइखौ बे समाव होना मोननाय जादों। गिबियावनो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै दिपेन बर' बिथांखौनो फोसावनाय जाबाय। आफादगिरि महरै दिपेन बर' आरो लेङाइ आफादगिरि महरै खोरोमदाव औवारी आरो उमेश दैमारी बिथांमोनखौ बे समाव आफादगिरिनि मासियाव बे समाव एबा आफादगिरियाव बिथांमोनखौ मख'नाय जादों। लोगोसे गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि महरै थामहिनबा जेनेरेल सेक्रेटारि महरै खनिन्द्र बसुमतारी, लेङाइ गाहाय नेहाथारि महरै दिनेश ब्रह्म, सेक्रेटारि महरै बिरदाव बर', आनन्द दैमारी, बड'सा ब्रह्म, बिरखां नार्जारी आरो बे समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि महरै सोमदोन ब्रह्म, देबज्योति कसारी, रुबुं खेरखातारि आरो नितु बर' आरो स्पिकार महरै अबित नार्जारी, डे स्पिकार महरै आकाश खाख्लारी, इडुकेसन सेक्रेटारि थामहिनबा सोलोंथाइ नेहाथारि महरै सोमावसार बसुमतारी, एसिस्टेन्ट इडुकेसन सेक्रेटारि महरै बिश्वजित नार्जारी, लिटारेरि सेक्रेटारि महरै मिनिसोरां बसुमतारी, लेङाइ महरै सानसुमा बर', डेबेटिं सेक्रेटारि महरै सिबिसन नार्जारी, स्पर्ट्स सेक्रेटारि महरै मनिराम बरगयारी आरो एसिस्टेन्ट स्पर्ट्स सेक्रेटारि महरै पूर्ण बसुमतारी आरो कालचार सेक्रेटारि महरै सुसेल इस्लारी, एसिस्टेन्ट लेङाइ कालचार सेक्रेटारि महरै बद्धिराम बसुमतारी, ट्रेजार महरै सुरजित नार्जारी, अफिस सेक्रेटारि महरै रोदोम बसुमतारी, बारदै ब्रह्म, एडभाइजार महरै बि सोमखोर बसुमतारी बिथांमोनखौ बे समाव 2025 मायथाइ आरो 27 मायथाइसिम बिथांमोनखौ गोदानै बिबानगिरि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव बिथांमोनखौ फिन आरोबाव बिथांमोननि मुंखौ बे समाव रोखा फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जाबाय। जि जोबथा जोंनि थान्दै मेल दङमोन बेखौ एसे सिगाङाव जों मावफुंबाय आरो गासै थान्दैफोरनि बाहागो लानायजों 2025निफ्राय 27 मायथाइनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि जि कमिटि दङ बेखौ गोदानै दाफामनाय जाबाय आरो बे थान्दै मेलाव थान्दै बिथांमोननि गासैनिबो मदद आरो बिथांमोननि स्ट्रं सापर्टनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै फिन आंखौ बिथांमोना बिबान होफिनदों आरो गाहाय नेहाथारि हिसाबै खनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि हिसाबै खोरोमदाव औवारी, गोदानै उमेश दैमारी, लोगो गाहाय नेहाथारि हिसाबै दिनेश ब्रह्म, स्पिकार अबित नार्जारी आरो गोबां जि टिम गोजाम आरो गोदान आधा जथायनानै दिल्लीनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय गोबां जायगानिफ्राय जोङो मोनसे इउनाइटेड टिम दुलाराय बर' फरायसा आफादनि टिमखौ दिनै बानायनाय जाबाय। दा बे बिथिङाव आङो दहायबो बुंदों जे आं खावलायदोंमोन आरो जिहेतु बे खोथाखौनो सावरायबाय थानाय जादों थांनाय आराय मास जोङो गुबुन जेंनानि थाखाय खुंफुंनो हायाखैमोन आरो गोबाङानो सोङो जे नोंथाङा आफादगिरिनि बिबानखौ एगारनो नागिराखै बा आफादखौ एगारनो नागिराखै ना संगठना नोंथांखौ हगारनो नागिराखै ना मा थासारि दङ मा खोथा बाथ्रा दङ बे खोथाखौ बयबो सोङो। दा सोङोब्ला आङो दुखु मोनो। आं बुंदों जे समनि खामानिखौ समाव मावनांगौ
गोदान जोलैखौ हाबा मावनो थाखाय बिबान होनांगौ बयनियावबो समा एखे थाबाय थाया निउ जेनेरेसन निउ स्पिरिट आरो समनि खामानिखौ समाव मावनांगौ बे खोथाखौनो आङो बयखौबो खावलायनानै थान्दै मेलाव आंनि खोथाखौ आङो लाखिदोंमोन नाथाय गासैबो खोथा बाथ्राफोरखौ बिबेसना खालामनानै थान्दै मेला आंनो बिबान होफिनदों बिथांमोननि नारसिननायखौ आं गनाया लादों खिन्थु आंनि खोथाखौबो बिथांमोना खोनासङाखै होनना बुङाखै आं खोनासंदों खिन्थु थासारियानो बेबायदि आरो बेबायदि थासारिखौ अभारकाम खालामनांगौआ बिराद चेलेन्ज बेबायदि थासारिखौ नोङो बारग'नांगौआ गोरलै बाथ्रा नङा ओनसोलनि रायजो राजा जिल्लानि बिटिआरनि रायजो राजाफ्रा मेडियायाव टिभियाव बायदिसिना सर्सा जेरैबायदि ओंखारदों हास्थायदों जे सामाजिक राजनितिक जिउआव बिथाङाबो खामानि मावफैनांगौ रायजो राजानि सार्थाव खामानि मावफैनांगौ बे खोथाखौ मोनसे हास्थायनाय दङमोन ओनसोलनि रायजो राजाफ्रा दा थासारियानो बेबायदि होननानै आं बुंदों आं जोबथारनायाव निमाहा बिदों आरो मोनसेल' आङो गावनि गोसो अन्तरखौ आं सोंदों जे आं मा खालामनो आरो बे मुहुर्तआव गोसोआव बेनो फैदों जे देशनिख्रुइ बिमाया गिदिर नङा एखे बाथ्राजोंनो जातिनिख्रुइ राजखान्थिया गिदिर नङा आरो जातीयताबाद जाति सत्ता जातीय स्वाभिमान बड'फानि आदर्श आरो प्रिन्सिपलखौ लानानै हाबा मावलांनायनि बिथिङाव आनकमप्रमाइजिं भाबै हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि बिथिङाव टीम एबसु हिसाबै जों खामानि मावदों मावलांगोन आरो बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि आद्रा दफाफोर दङ लोगोसेनो बिटिआर सुक्तिनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि समाज बेरेखा आयनि जि हाबाफारि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो गोबां माखासे बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन आंनि गोसोआव दुखु थाबाय आरो दुखुखौ आङो बुंजोबनो हानाय नङा आरो आंहा रावनिबो सायाव आक्षेप बा दाय गैया थान्दै मेला थान्दै हाउसआ जि डिसिसन होदों आं बेखौ गनायनानै लादों आरो दायो जों हाबा मावलांगोन समाज आरो हारिनि थाखाय जोङो गोदान मोनसे स्पिरिटजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो आं फोरमायबाय आरो फैबाय थानाय समाव आङो एबसुनि टिम आरो हाउसखौ आं खावलायदों आंहाबो माखासे कन्डिसन दङ आंहाबो माखासे कनसिडारेसननि खोथा आंहा दङ बे खोथा बाथ्राफोरखौ नोजोराव लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ स्पिरिट आरो उइथ फुल प्रिन्सिपल डिसिप्लिननि गेजेरजों हाबा मावलांनांगोन एबसुआव गोदान मोनसे जोङो आफादारि रेजुलेसन लाबोगोन अलरेडि सावरायबाय जे गासैबो एबसुनि बिबानगिरिफ्रा ट्रेनिं लानांगोन एबसुनि अर्गेनाइजेसन आरो डिसिप्लिन एबसुनि फिलसफि आरो प्रिन्सिपलनि सायाव बड'फानि आदर्शनि सायाव जोंनि गुड बिहेभियार आरो साउन्ड हेल्थनि सायाव जोङो माने बिथांमोननो जगा ब्याम मार्शियेल आर्ट्स आरो नेचारेल डिजास्टारनि समाव जेरै साइक्लन जायो आर्थक्वेक जायो बेयाव मेन एनिमेल कनफ्लिक्ट जायो फ्लाड जायो इर'सन जायो जों माबायदि साखाफारा जानो बडि मास इन्डेक्स एबसुनि साफ्रोमबो मावथिया गुड हेल्थ आरो साउन्ड हेल्थ थानांगोन जाहाथे बिथांमोना नोरजिया जाया बेमारि जाया बेखौ जोङो नायदों आरो सास्टेनेबल माने सेल्फ सास्टेन गावनो गाव थांना थानो हानाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय पार्सनेल स्किल बेबायदि बिथिङाव नोजोर होनानै एबसुनि साफ्रोमबो मावथिखौ गोख्रों आरो राफोद खालामनो थाखाय जोङो एबाराव खामानि मावगोन बेखिनियानो